आरो गोबां फिसा फिसा जातिफोर दङ जायफोरा माने रिभलिउसन खालामा संग्राम खालामा दावहा नाङा जेसेबांखि गिदिर जाति जाया मानो जाय जातिया संग्राम खालामा दावहा नाङा बिसोरो पृथ्वीनिफ्राय जोबलांगोन। दिनैनि बे मेलखौ दैदेननाय दैदेनगिरि मानगोनां इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB आफादनि दिदोम आफादगिरि गाहाय नेहाथारि जों लोगोसे लेङाइ आफादगिरि नोंथांमोन, अर्गेनाइजिं सेक्रेटारि, जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय मावथि सोद्रोमा नोंथांमोन आरो गासै आंनि आंगो मावथि सोद्रोमा बेहाय नुजाथिफैनो हानाय आंनि कमरेड्स नोंथांमोन गासैनिबोसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मागो दमासिनि अननाय सिबिनाय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे जांख्रिथायारि हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। जों इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB आफादखौ दानायनि उनाव जों खम समनि भितरावनो जों सरकारजों गनाय जादों। जों हाइस्ट लेभेल दिल्लीनि जि टक हाइस्ट अफिसियेल गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो बर' रिभलिउसनारि जांख्रिथायारि ग्रुपफोरनि गेजेराव जि सावरायनाय बे सावराय मेलाव जों गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों अफिसियेलि जों इनभाइट खालामजादों। बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बेनिखायनो जों वेल अर्गेनाइज जानांगोन। जों जुदि इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB आफादखौ दायामोनब्ला जों फेक्सन वाइजआव जों जुदि सेरखाय बेरखाय थानायमोनब्ला जों बेखिनिखौ सुजुग सुबिदाखौ मोननाय नङामोन आरो जोंनि जे मोनथायफोरखौ जोंनि जे सुफुंजायै क्लजफोरखौ लानानै जों सरकारनि खाथियाव गभर्नमेन्टनि खाथियाव माने डेम'क्रेटिक प्रसेसजों माने दाबि दैखांनो हानाय मोनसे खालामनो हानाय बे सुजुगखौ सुबिदाखौ जों मोननाय नङामोन। बेनिखायनो जों अर्गेनाइज जों जेरै सरकारजों सुक्ति खालामनायनि सिगाङाव जों मोनसे वेल अर्गेनाइज वेल डिसिप्लिन मोनसे अर्गेनाइजमेन्ट आफादमोन। जों दा गोदानै जों इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB नि प्लेटफर्माव जों इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB नि फिरफिलानि सिङाव जों गोख्रों मोनसे अल डिसिप्लिन वेल अर्गेनाइज मोनसे आफाद हिसाबै जों गसंनांगोन। जोंहा जिथुनिखि प्रसेस जों मोनदों बे मुभमेन्ट जों सिगांनि मुभमेन्टनि धाराया जोंना माने बेलेगमोन। जों आनस्ट्रागल खालामदोंमोन। नाथाय जों सुक्तिनि उनाव जिथुनिखि जोंनि मुभमेन्टनि धारा बे डेम'क्रेटिक मोनसे प्रसेस जों दा जोंनि दाबि जोंनि मोननाय मोनै जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय जों डेम'क्रेटिक प्रसेसजोंनो थांनांगोन। आरो जि सावरायदों जों मेम'रेन्डाम साबमिट खालामदों जों जिथु प्रसेस जों थांदों बे मोनसे डेम'क्रेटिक प्रसेस। बे डेम'क्रेटिक प्रसेसजों थांनोबाबो जों खौसे थानांगोन, जों अर्गानाइज जानांगोन। आरो गोबां रोखोमनि जोंनाव जेंना फैगोन। जोंनाथ' पुरुना जेंना दंखायो। जोंनि सुक्ति खालामनायनि उनाव माने सुक्तिखौ जों इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय जों मुभमेन्टखौ कन्टिनिउ खालामनांगोन। बे स्टाइलावनो जों बायदि रोखोम माने मिन्सजों पिसफुल डेम'क्रेटिक मिन्सजोंनो जों थांबाय थानांगोन। बेनि अनगायैबो जोंनाव आरो बाहेरानि गोबां रोखोमनि
जेंनाफोर फैगोन समस्याफोर फैगोन बारहावाफोर फैगोन जोंनि हानि थाखाय जोंनि जाथिनि थाखाय बेफोर समावबो जों फाइट खालामनो थाखाय बिनि हेंथायै गसंनो थाखाय जों खौसेयै अर्गानाइज जाना थानांगोन दा बे कमताफोरनि खोथा ओंखारबाय थादों बे सिरा मुरि जाग्राफ्रा जोंनि हाखौ सेनो नागिरदों जोंनि एगेन्स्टआवनो सालाफोरखौ मैया दाखालिसो जों बिसोरखौ जाहोनानै लोंहोनानै जों मदद हेफाजाब होनानै फोथांनानै दोनदोंमोन बै माबा भुटान केम्पआव जोंनि सिलासारानो माइरं बस्ताजों बस्ता साला केस थाखा 3 लाख केस थाखा होदों नङाबा बिसोर अबस्थायानो गैलामोन 3 लाख 4 लाख केस थाखा होनानै बिथांमोनखौ जाहोनानै लोंहोनानै फिसिनानै दोनदोंमोन बांलादेशआव साला ढाकानिफ्राय रंपुरसिम आं आरो आंनि हिनजाव माइरं बेगावनि बिसोरनो रंपुराव हैदोंमोन जोंनो जाहोनानै लोंहोनानै साला फिसिनानै दोनदोंमोन सब A to Z हेड खालामो दा बिसोरनो जोंनि एगेन्स्टआव खालामग्रा जाबाय माबा कमताफोरनो जोंनि बिटिआरनि सिङाव माने बङाइगाव माबा माबि डिस्ट्रिक्टखौ नांगौनो बिसोरनो माबा राभासंखौबो नांगौनो बिसोरनो बेफोर बाहेरानि मोनसे माबा फैगोन बिदि मा होनगोन बारहावा आरोखि ना सुथुर बेफोरनो माने सुथुर शत्रु बेनिखायनो जोंनि फर्स जों एनडिएफबीआ मोनसे फर्स बे फर्स बायदि थानांगोन बेबायदि सोरबा सिरा मुरि जाग्रा सोरबा लुंगि गानग्रा माबा माबि बाहेरनिफ्राय सुथुर बायदिसिना आवाज होग्रा माबाग्राफोरखौ जों बेनि एगेन्स्टआव आवाज होनो थाखाय नांनो थाखाय बिसोरनि हेंथायै गसंनो थाखायबो जोंनो फर्स नांगौ जोंहा रेसपन्सिबिलिटि दङ जों ट्रेनिं लादों सिलाय गुलि अरनानै जों समायखिरा लादों जों माहारिनि रैखाथिनि थाखाय आफादनि फार्स्टनि नामानो बर' सिकिउरिटि फर्स बर'खौ सिकिउरिटि होनो थाखाय जोंनि आफादा जोनोम जादों आरो बे बुहुमाव जेसेबां दिन बर' थागोन मोनसे जाति हिसाबै बिनि सेफटि सिकिउरिटिनि थाखाय फर्सआ थाथारनांगोन जि जातिया फर्स गैया जि जातिया दावहा नांनो रोङा बे जातिया पृथिबीनिफ्राय जोबलांदों जोंनि खाथियावनो दङ बै वेस्ट बेंगल नेपालाव दङ बे माबाफ्रा धिमालफोर जोबनोसै बारा गैला बिसोरो 4-5 हाजारल'सै जोबथारसिगोन पृथिबीनिफ्राय आरो गोबां फिसा फिसा जातिफोर दङ जायफ्रा माने रिभलिउसन खालामा संग्राम खालामा दावहा नाङा जेसेबांखि गिदिर जाति जाया मानो जाय जातिया संग्राम खालामा दावहा नाङा बिसोरो पृथिबीनिफ्राय जोबलांगोन बर'फ्राबो दावहा नांनायखायसो संग्राम खालामनो थाखायसो दिनै थांनानै दङ नङाबा बै शंकरदेव माधबदेवनि आथिं सुनाय दै लोंनानै दिनैसिम जोबसिगौमोन बर' थुनलाइ आफादा जोनोम जायामोनब्ला आबसु मुभमेन्ट खालामामोनब्ला एनडिएफबीआ आर्मस स्ट्रागल खालामामोनब्ला बर'आ आधा बै जोंनि सनितपुर थिंथ' जोब्बायमोन ना जोंनि सनितपुर बे साइडनियाथ' पुरा शंकरदेव माधबदेवनि आथिं सुनाय दै लोंनानै जोबथारसिगौमोन रिभलिउसननि जांख्रिथायनि संग्रामनि हावाजों धौजोंसो दिन थांनानै थाबाय गतिके बहुद खोथा दङ एनडिएफबीआ फर्स हिसाबै थांना थानांगोन आरो खौसे जानांगोन सुइसाइड बे मोनसे मेन्टेल डिजिज ना मानसिक ब्याधि बियो ना जों सिलाय गुलि लानानै दावहा नांनो ओंखारनाय मानसिया बे नंखाय बे कर्टनि नटिस फैनायावनो समन फैनायावनो सुइसाइड खालामबा माबोरै जागोन माबोरै जागोन बेथ' थिग नङा ना बे सुइसाइड खालामनायनि उनाव बिनि नखरा बिनि गथ' गथाया बिनि हिनजावा माबायदि आलाय सिलाय जानो गोनां जादों बे जोंनि जाति हिसाबै जोंनि सासे माने मावथि लोगो हिसाबैबो जोंहा जोबोद खहा जायो ना जोबोद खहा जायो आरो बिनि जितुनिखि नेगेटिभ मेसेज जोंनि गेजेराव माने बे माबायो माने गाज्रि रोखोमनि गोहोम गोग्लैयो गाज्रि मेसेज मोनसे थाङो समाजाव बे मोनसे मानसिक ब्याधि बे मोनसे जेरै ड्राग्स
ब्राउन सुगार मा होनगोन बेखौ जौ लोंनाय बिरि सोबनाय डेन्डार सोबनाय बायदिसिना बेफोरथ' समाजनि मोनसे ब्याधि बे सुइसाइड बे मानसिक ब्याधि बेबो मोनसे ब्याधि बे गाज्रि मोनसे बिजानु संग्रामीफ्रा दावहा नांग्राफ्रा साहस थानांगोन धैर्य थानांगोन जिखुनु बारहुंखा बारहावा फैब्लाबो गसंथेनो हानाय धैर्य आरो साहस थानांगोन एसे धैर्य हमनांगौ सम नेनांगौ सम फैब्ला अट'मेटिक बियो जोबलांगोन दाथ' बे सानै साथाम मोनसे सुइसाइड खालामबाय दा जों मोनसे प्रसेसआव दङ ना अट'मेटिक केसफोरखौ जों नांबाय थादों माबाय थादों सानैसो धैर्य हमनानै थाबानो जायोमोन ना सानैसो धैर्य हमनानै थाबानो जायोमोन बे सुइसाइड खालामनाया मोजां लक्षण नङा बियो आंनिफ्राय बेखौनो रिकुवेस्ट बेफोरबायदि मानसिक ब्याधियाव भुगिनाङा साहसजों धैर्यजों बेखौ माबा खालामनांगौ मुकाबला खालामनांगौ आरो जों गासैबो जों नाब्ला सारनि सोमोन्दै जों सानो जों नाब्ला सारनि खोथा बुंब्ला जों गासैबो इमोसनेल जायो बिथाङा दिनै जोबथेसालियाव दङ जों बिथांखौ रिलिज खालामनांगौ बे खोथाया थिग जों रिलिज खालामनांगौ बेनि थाखाय जुजिनांगौ किन्तु ओरैनो खोथाजों बुंब्ला जानाय नङा जों मोनसे मुभमेन्ट खालामनांगौ फेक्सन वाइजआव सोरबा बुंगोन नै बिसोर हायालै सोरबा बुंगोन नै माबायालै उमखायालाय मा खामानि मावनो बे सिलायालाय मा खामानि मावनो दानसोराङालाय मा खामानि मावनो बिदि माने मा होनगोन बेखौ डिमरेलाइज खालामनाय बिदि किसुमाना डायलग होयो किन्तु जों कन्टिनिउ मोनसे प्रसेस खालामनांगोन ना जों नांनांगोन ओरैनो इमोसनेल जालाबायनानै खोथा बुंनानै लाब गैया मोनसे सिस्टेमेटिक थांनांगोन जों सिस्टेमेटिक थांनानै सिस्टेमजों थांनानै बे सिस्टेमनि सिङाव हाबनानै एडमिनिस्ट्रेटिभ सरकारनि माबायाव मेकानिजमाव गभर्नमेन्ट मेकानिजमाव जों हाबनानै गभर्नमेन्ट मेकानिजमखौ जों खामानि मावनो थाखाय जों प्रेसार होनांगोन जों प्रेसाराइज खालामनांगोन गभर्नमेन्ट मेकानिजमखौ जों सरकार जितु जन्त्र राष्ट्र जन्त्र प्रशासनिक जन्त्र बे जन्त्रखौ जों जोंनि फरे जों नाब्ला सारखौ जेलनिफ्राय रिलिज खालामनायनि थाखाय बेखौ मावनो थाखाय जों प्रेसार होनांगोन प्रेसारखौ जों माबोरै होगोन जों डेम'क्रेसि प्रसेसजों मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजों जों खोथा बुंनायजों जों गोबां रोखोमनि माने प्रसेसजों जों थांनांगोन बेनिखायनो जों खौसे जानांगोन गोदोनि जितु फेक्सन दंमोन जों सोरबा गोविन्द फेक्सननो सोरबा सावरायग्रा फेक्सननो सोरबा माबा फेक्सननो बे फेक्सनखौ बाद होनानै जों जुदि रियेलि गोसो गोरबोजों रन्जन दैमारिनि प्रति जे अननाय दङ बिनि प्रति श्रद्धा दङ भक्ति दङ बेखौ जुदि जों जोंनि मा होनगोन बेखौ सासे आदर्श पुरुष जीवन्त किंबदन्ती सासे रिभलुसनारि लिडार फादार अफ बर' रिभलुसनारि होननानै जे सानोब्ला जों खौसे जानानै जोंनि प्रसेस सिस्टेमेटिकेलि जों थांनांगोन सिस्टेमेटिकेलि थांबासो जों खामानिफोरखौ मावनो हागोन ना जों सिस्टेमेटिकेलि थांनांगोन बेनिखायनो जों मोनसे प्लेटफर्माव मोनसे बेनाराव जों फैनांगोन सिस्टेमेटिक खामानि मावनो मोनसे जोंनो बेनार नांगोन मोनसे प्लेटफर्म नांगोन मोनसे बेनाराव मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजोंसो जों मावनो हागोन बेनिखायनो दिनै जा नोंथांमोन जोंनि मावथि लोगो नोंथांमोन फैदों जों बेखौ मेसेज होनांगौ जे जों सिस्टेमेटिकआव जोंनि मोनसे बेनारनि सिङाव इउनाइटेड फराम अफ EX-NDFB बे प्लेटफर्मनि सिङाव फैनानै जुदि बिनि गोसो गोरबोआव रन्जन दैमारिनि प्रति जे श्रद्धा भक्ति अननाय दङब्ला बे प्लेटफर्माव फैनानै सिस्टेमेटिकलि खामानि मावनो थाखाय मदद हेफाजाब होफैनांगौ आं बारा गोलावखौ बुंला बेखिनिखौ बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों